बर' सावथुन नायलांदो फारि फारि। Bengkel. Hah? Hah? Nâng gì đừng. Ơi, नोंसोर ओरै थांनाय थां बैथिं थांद'। ओइ ओरै फैद'।
नों आंखौ गिनो नाङा जाम्बि आंबो नोंसोर बादि मानसिसो आं गाज्रि गोसोनि मानसि नङा नों मा गामिनिमोनलाय आं हाब्रुबिलनि कलेज एडमिशन लानो थांनो नागिरदों बाह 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 आंबो बे कलेजावनो एडमिशन लाबाय नों निखमार ना औ आंबो शिलंआव फरायनो बानानै देग्लाय गोदान नोंसोरनिसो एडमिशन लाबाय नोंनि मुङा मा हिरा हिरा बाह बाह लाभलि आंबो थांगोन बेयावनो फैदो आं थांफाखानोसै ओइ लोगोफोर फैदो गिनाङा ना हा धोरोमबिरखौ नुबोआखै नुनोसो बुंदों नोंसाला मोजाङा सोरबा सिख्लाखौ मटर साइकेलाव लानानै उराय दावलागासिनो दङ गारि सालायनायखौनो गिखांबाय थारबायसो आङो आइदै फाग्लि गिजिया दाबो फैया दखानाव थांनाया खाख्लुमासो नोंसोरलाय नोंसिनि बिखा बिख्लायासो लहरायजोबथारबाय नामा आयौ आजाखैसै लोमजानायालाय मानो जि खाख्लुमान थाखोसै थैबायसो नामासै या मा जाखोनो मा जाखो गोलोमसावबाय गिजि जिउआ गारामासिम सफैथारबायलै गिसिबसि हाथारलालै आङो आइदै माबा लाबोलै गिजि आइदै गिजि माबा लाबोदोलै माबा लाबोदो गोलोमनाय हामथारला माबा लाबोदो नैबे थालाव सिबलि नैबे थालाव थालोआव फैदो जारौ फैदो आयौ बोरैबासो जाथारसिगोन नामा नंथारबायमोन हां जायालै गिजि जाया आं जेबो जाया लाथिख' बिमा जुदि
लोमजानाया बारा जायोमोनब्ला हाङा गन्थंजों गनो नागिरोमोनब्ला गन्थंआ ओरै हमथेथारगौमोन आङो मिथिबाय आरो खुगाजों गनो नागिरोमोनब्ला खुगाखौ ओरै नारथेथारगौमोन आङो खिथुजों गनो नागिरोब्ला खिथुखौ ओरै नारथेथारगौमोन आङो गिजि खर' सानाया बारा मोनबाय आङो आंखौ एसे बादो अननानै ओरैनोबा नोङो गथ' बाफेरनो मोनला गोब्रामबायबायसो नामासि र' लायनां बिदिब्ला ओइ बिदिबा माबार लायदो माबार लायदो माबार लायदो माबार लायदो माबार लायदो जाबाय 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 माथो एफा लासैब्रा माबार बादो दि माबार बादो खर' सानाया खारो खोमा माबार बादो दि दे होमबा बादो दे दे आयु गिलिरथार दे लै बोलो हो मेघालय बांगालराव खामानि मावनाया माला फैलायखौ आंलाय फंबाय हलै थांखो सिहर आं दाना बिदि नंलालै मालाय बाजार खुमानायखौसो नुफैगारलायबायब्रा न' नों आंखौ थगायदोंसो साला नों आंखौ थगायदोंसो लोमजादों होननानै नों आंखौ थगायदोंसो नोंखौ होथारगोन आं नोंखौ होथारगोन आं साला हामालै बायदि हामालै हामालै नोंहा जोंजों बाजान मोनबाय नोंहा जोंजों बाजान मोनबाय नोंहा जोंजों बाजान मोनबाय
बैसागि गुमैया हाब आगै नों हले मेथाइखौ थिगखौनो खनथारदों आगै हा माबायदिमोन आगै नोंखौ नायफैनाया माबाहाय गुमै मिनिथावा बोराबथावा थाल्ला खबरखौ हरथाथ'नानै नायफैनायाबोहाय मानसि मोजांब्ला ब्लड खारलांनानै गुमै मोननो उनावहाय खबरखौसो हरनो नागिरबायमोन आङो दालाय माथो जाखो माबानो गुमै हसिखाव सिरेबसोनो मेघालय बेंगालर खानानै थाहैनाय गलि गैजायैसोनो नांथ्राहाय आंनो नोंसो साबसिन गुमै नै आगै हामब्लालाय आंनाव थादो नों मेथाइ रोजाबनाय बिदि खालामदों ना आं आब'खौ गियो थोद जाम्बि बिदि नङा ओरैनोबा नोंब'आ फिसा हौवा गैखाया नोंनोनो 90% सम्पथिखौ लिरनो हागोन आं सेक्रेटारिलाय लाजिया नों लाजिया बैसागि दानो माबार बेरानिफ्राय ओंखारला नोङो लाजिया नोङो बिब'नि आदार सेनो नागिरग्रा ओइ फिसा हौवा जोनोम जानो रोङि लोग बे दाया नोंनि ना आंनि लाजिया नोङो फिसा गिदिर गिदिर जालायनानै रुवाथि साफ्रोमबो खारनाङो बे खुरिया हिन्जावजों आरो बिबोनां थाबाय थब्लाबो सिला बायदि नोजोर होबाय थायो दारमासदिनि थौ नों खुरिया हिन्जाव बैसागि आगै नों थांमानसै आगै नों थांमानसै न' नैबे 1000 राङा लांफादो न' आगै गिनाङालै न'लिला न' जेबो नङालै नुदों गोमाया दावजोमानाय खुरथारबावनोसै नै फाग्लि नों सोरखौ गोसोखांदों मानि सिरि सिरि आंना खाफालानो गाज्रिहाय बिबनाव साननैसो थाहैथ'नायानो होखार जाहरलायबाय आयौ फाग्लि नों गुमैया फिसा हौवा गैयैखाय नोंखौ बिहारिसो लानो नागिरदोंमोनदां बिदिनो जायाखैबा नांथ्राहाय आंनो बोरायराय फाग्लि आंनाबो बेबायदिनो जादों माबायदि जादों देनाय खिन्थानायसाय नै फाग्लि नों आंनि जारिमिनखौ खोनासंलाय दुलि नों आंनि डार्लिं आं नोंखौ मोजां मोनो नों मानो जेबो बुङा मादैमोन नुबा रायजागोनबो थोद जाम्बि आंनि बिमा बिफाया आंनो सानसे हिन्जाव होखानांगोन ना नुदों अब्ला आं नोंखौनो लानो होनगोन I love you दुलि दुफां नोंनिया मा खालामलाय नोंनि थाखाय मान सनमान जोब्बाय लाजायासै नोङो बिमाफोरनि गन्थङा नोङा दुलि नोंबो खबरदार आरो नोङो बे रुवाथि थाग्रा जायगायाव मा मोनफैदों ओंखारलां नोङो नाबार ओंखारलां दा बावैनो मोजां बिहामजो लाना होफैयाब्ला जोंनि गन्थंखौ हासिगोन बियो लाइनाव फैहांबायमोनहाय खावलायाव एरजानायखौ दाबो गोसोखांबाय थायो आं मालाय दा लजिंआवसो दोनहरबाय जेरैबो टेनसन फाग्लि आंनाबो नों बायदि बोरायासो एदावफैबाय थायो हिरा आं नोंखौ साबसिननिफ्राय हामसिनसो नुसिनलायलांबाय आरो जोबोद गोसोखांसिनगासो जाबाय बिब्दि होना उनाव नागारब्लासो नागारा बेल बुनायखौ खोनायासै नोंसोर बेल बुबायना थुदो Morning. Sit down. दिनै एडुकेशन साबजेक्टनि चैप्टार 5 होम एंड स्कुलनि सायाव नोंसोरनो बुजायनाय जागोन। आच्छा हिरा
नों मा सिनेमाखौ नायनो मोजां आं मोनो? गासिबखौबो नायजोब्बाय आं नायै जेबो गैला दा बेनो जाहैदों their relationship and ways for better relationship मा coordination. धोरोमबीर नों सिखात नोंसोर कलेजखौ रंजासालि क्लाब मोनदों नामा? जिराय आरो नोंसोर गासिबो मोजाङै गोसो होनानै खोनासं। दा नेक्स्टआ जाहैदों A school is a place where children receive formal education. It is the only agency which holds the responsibility of the educational welfare of the society. Hello. धोरोमबीर नोंनि आखला बांद्रायबाय आरो नोंसोर बयबो मोजाङै खोनासंनानै ला। दिनैनिफ्राय क्लासरुमाव हाबनाय लोगो लोगो नोंसोर गासिबो गाव गावनि मबाइलनि सुइचखौ अफ खालामनानै लानांगोन आरो जुदि बेखौ मानिनानै लानो हायाब्ला नोंसोरखौ कलेजनिफ्राय गेट आउट खालामनाय जागोन। बी केयारफुल। Dismiss for today. ओइ एनबेगा नों दिनै मा मावदों? मा होनदों? दिनै मा मावदों होनदां? ए जेबो खामानि गैयैखाय थांहां फैहां खामानि मावदोंलै आं बाबु। थां बेंगा नों दिनै जेबो मावनांला बे टमेट'नि हाग्राखौल' मोजां दांहैदो थां। हा मानो टमेट'नि हाग्राखौ दांनो थिनलाबायखो बेलाय? दे जागोन दे। ओम आबौ शिब दिनैबा मा जागोन लायो दिनै जाथ्रायाबा? बाबा आंनो फैसा नांगौ। हा मा बायनांगौ आइ हिरा? 5,000 रांनि दख'ना बायनो मालाय आंना लोगोफ्रा बायजोबनानै गानबाय। 5,000नि दख'ना नांगौ आइ हिरा? मालायफ्रालाय बोरैथो 200 रांनि दख'नाजोंनो समायसोगारोलाय? नोंनो माब्रै 5,000नि दख'ना नांगौ जाखो? आं मिन्थिया आं नांथारगौ। दिनै रां गैया नैबे 500 राङा लांदो न'। मा जाबावगोन सबथिके टेनसन। बाबा आंनो रिचार्ज कार्ड सोनो रां नांगौ। हाब आइ दाखालिसो सोदोंमोनलाय हाब माब्ला जोबस्लाबखो आइ? फैसा गैया न' नैबे 200 राङा लांदो न'। मा जाबावगोन गथ' खांनायाबो टेनसन। बाबा आंनोबो मबाइल नांगौ। हाब आइ नोंसोर आंखौ खर' फुरहोजोबसिगोन आइ। आंखौ बिदिब्ला मानो खाङा? आंनो बेखौ मोनाब्ला जिन्स लंपेन्ट नांगौ। जागोन आइ जागोन नोंनो दुइसिन नोंखौनो अनसिनो जों। थाङाइ सना दिनै नोंना जाथ'नाय नंलिया दा बावैनो जाजोबथारगोन आइ। आइयै सयथिबो फिसा खांनायाबो खम नङा। हा बेबायदि लंपेन्ट गानजोबब्ला कालसारा माबोरै थांबावनांगौ जाखोब्रा? दख'ना दं दख'ना गानबानो जायो। एखनब्ला मेलेमफ्रानो गोदौनानै उखुन्दै खुलायनो नागिरो आंना। जायसो फोथांदों बेसो मिथिदों। ओम दहाय मादै लोक्षि। नोंस्रा मालाय बिनाय मानो बिनांगौ? नोंल' मोननांगौ नामा जोंलाय मोननाङा नामा? बाबाया आंसो बांसिन जासिखादों। नोंसिनि बाबाया आंनो नोंसोरखौ सासे जासि गाबाय दा। आंनि अनजालिया नोंसिनि गेजेराव सोर सासेया जागोन होनबा? ए बेगालद्रायानो खुरियाबारिया मानसियानो सेथोथारदोहाय सेथोथारदोहाय सेथोथारदो। आयु मा खालामनाय जाखो? एन बेंगाया जोंखौ हाबा लानो नागिरनायाबो आवसावग्रा। है बारा सायाखैलै सालाया गोदोनाखौ मोनहानै मोनबा सोला हरथारगौमोनलां।
नोंना माहाजोना फाग्लासो जाखो ना मोजांसो जाखो ना खर' गाज्रि जाखो हा बायगनबारिनि हाग्राखौलाय मानो दांनो थिनलाबायखो दांनो थिननायनि खोथा दाङाबाबोथ' दाया जाखागोन दांनोसैलां अरे मित्र जी अब देश से कब आइल हो? अरे मित्र जी कहाँ बोले बा देश से आचे हम पहुंच गए तारा के घर में जाने के लिए हम सशक्त रहा हाँ अच्छा मित्र जी तोहरे के लिए शॉर्ट का मीट ले लो हो। अरे श्योर का मीट बोले ना दोस्त हमारा मुख से तू निकल जाए रे अच्छा अच्छा मित्र जी चलो ठीक है तारा के पीछे हम भी आवत नहीं अच्छा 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 सही अच्छा मित्र जी हाँ हाँ जैसे भी हो अब जाना ही पड़ेगा। अरे मित्र जी हम नहीं अच्छा, भूले अच्छा, हम तारा के पीछे आवत नहीं जैसे भी आओ हाँ नायाथ' माथो गोगोम नांथारदों जाबायलै या बे फाफि जिबौआ सानफ्रोमबो नांफायो दावरामासनि र' जिबौ हिहि हिहि 아니, 비집어 하트에서 하려고 하는 마. 돈다 농아문블라토 닉들한 자식은 마트 형래 하 우프 बेवहाय दंफैयो दिनै बेखौ नैबे जिबौ दन्दा गोथैखौ लानानै जंखायहैनां र' थाङो र' नै फाग्लि नोंहा अमा फिसा गैयाब्ला आंनाव अमा फिसा मासे लांफैदो आरो मा गैनायालाय गैयामोनहाय आब' हा बे बुन्दिखौनो हरदो देनां फाथालसे फिसिनानै ज' जालायलायदिनि हा नों माला लाङो लांफैदो मासे आदि दे देनां सोलाबबा लांफैसिगोन आं थांगौ बेवहाय नोंखौ सिगिनो र' नों बेवहाय नोंखौ नैबे जिबौ गोथैजों सिगिथारगोन आं दिनै ओम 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 शान्ति शान्ति मा बोरलाय जाखो बेलाय आयौ मा जानाय जाखोसै बिलाय बेवहायफ्रालाय फाग्ला बोरखो बिलाय लुबालुलाय ओम ओम नोंसोरहा गोबां गांनाय उखैनाय दङब्ला आंनो फोरमायनो हागोन आं शिब जाबाय आं नोंसोरनो बोर होलांगोन मा फाग्ला बोरखो नोङो मा फाग्ला बोरखो मा फाग्ला जाखो ओम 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 नोंसोरनो मा नांगौ आंनाव बिनानै लानो हागोन आं नोंसोरनो गासिबो फारि फारि होलांजोबगोन बि नोंसोर आंनाव मा नांगौ आब' बेवहायफ्रा मा जाखो बोरदों आं बोराखै आं शिब जाबाय आं शिब जाबाय लायनोसैबो आङो नै लायनोसैबो नों होथारगोन आं बेवहायफोर आं बोरैबा मोनथारबाय माबा खर' मेग्रेमलाबायनो मोनबाय आङो नों होथारबावगोन आं नों आंखौ थगायनाय जायगा मोनबावाखैना थिग गैया बिग गैया नों खाब्रै
नंमारगौसो नामासै हा नङाबा मानोथो बिदि खालामनांगौ बेलाय थांदोहाय थां आगै नोंसिनि आगैखौ थाब अजा लानानै फैथारथों खिथाहैदो थां र' बिदिब्ला आंबो थाब थांसै लाबोथारथों थांदो माबार आयु माथो थैबो ओंखारलायदों नै हाथाया गोलाव हाबथारदों माथो दाबो सफैया हांखो गोलाव गोलावला अजायाबो दाबो फैया दाबो सफैया हांखो गोलाव गोलावला दाबो सफैया माबासो जाबाय नामा माबि जाखो आइ हां थिफुं थिफुंल' लाथारबाय नै अरनाय जायगायाबो बेनो जिबौआबो नै बेनो ए बेथ' फानि बता जिबौसो गावहा बेखौनो जिबौ दन्दासो होनदों र सिन्था दाखालाम दानो बेखौ थिग खालामगोन आं दहाय आफा इसर हामसिगोन आइ हामसिगोन मानसिया हामसिगोन आइ ओइ गुमा ओइ एनबेंगा आयो सोर बिमा खर' खोन्थाया नोंखौ बे हाग्राखौ दांलाबाय थानो गावनो टमेट'नि हाग्राखौ दांनो थिनदों इस ओइ बुरबक बे टमेट'नि हाग्राखौसो फुनो थोनदां ए बेखौनो दांनो थिनो होमबा बेखौलाय दांनो होनाबा माथो जाम्बाथाय जाम्बानि खियाव थाम्फै बाया मिथिबाय फु बे टमेट'नि हाग्रा माबार फु मालाबा बे खिनाय उनाव खि देरगोनलां खाथियाव सोरनि खियाव बांसिन थाम्फै बायो दहायनिफ्राय हालायलायसिगौसो बेखौनो दांलाबायसो थादोंलै माजोंसो जाम्बा होनबाय थादों बिमा नै दु बिहरनाय मालफ्रा लाबोजोब्बायबालाय माथो जाखो थारमाने जोंहा पार्टि अफिसाव मिटिं दङ आं दानो थांथारनांगौ आरो सुखे बिहारि आलासिबो फैगोन सुखेखौ थाबैनो फैनोबो खिन्थाबोखाथारबाय आं अमाया फिसाब्लाबो मेजेम थाइरेम रेमखाय लाबोखाथारबाय आं आरो सुखेया बुंखायो अमा बेदर मोनब्लाथाय जेबो नांथारला होनो अ नङा होननाया बावदोंसो माबार मिटिङाव थाबैनो थांनांसिगोन आंहा ओइ बिमा नों दा सुखे बिहारिया फैयोब्ला मोजाङैल' जाहोहरदो दे आं माबा थांसै मिटिङाव आं रायलायनोबा रोङा मा होननानै रायलायनांगौसै इस बिदि नङालै जाम्बि थ' थाथा रायलायबाबो बुजियो बियो इस नै आंहा समासो बारा जालायलांबाय आं हागौमानि थाब फैफिन नाजागोन दे आं थांसै दे दा गोबाव खालामदोलाय टावारसो गैबाय बे नामाब्रा मा जाखोनो सेरबाबो जाया हे मबाइला थाबोनानै टिभिनि रिमटखौसो लाबोफादों ओइ बिमा मबाइला थाबबायलै मबाइला माबार लाबो टाइमासो बारा जाथारबाय हा ना बावसिया हरदो माबा गोसोफ्रानो थिग थाथारलालै बावसिया जाथारबाय हाय डार्लिं मा खौरां खौराङा नों आरो आंनि गाबोन फुंनि 9 बाजियाव बङाइगाव बासस्टेन्डआव नों आंखौ लोगो हमनांगौ बिनि उनाव जेथिं जों सानैनि गोसोआ लेंलांगोन बिथिं थांनांगोन राजि ना Oh yes, I love you हिरा, I love you. अके बाय वाह नोंनि समस्यानो जोंनिबो गिदिर समस्या Thank you. All the best. Thank you.
बिहारी सुखेया हनै माथो फैगौबो आइगा हाय सुखे आइगा आइगा नमस्कार मित्रनी नमस्कार हाय आएगा सुखे आएगा बैठिए है सुखे होय होय मित्रनी हम यहाँ में बैठे हुआ क्या खाएगा है सुखे पूरा भी नहीं है मित्रनी जी मित्र ने हमको बोला के लिए लिखा हमको बहुत जोर से भूख लगे लहा खाना पीना भयल के ना हो मित्रनी और हमारा मित्र जी कहाँ गए लहा मीटिंग है सुखे एकदम खपदाप चला गया है रो सुखे हम भात बनाएगा आएगा है सुखे हम भात बनाया है आइए आइए अच्छा अच्छा चेयर में बैठिए बैठिए अरे मित्र ने जी बहुत अच्छा अच्छा निमन निमन सब्जी बनाए लहा बहुत निमन है चोर का मित्र को हम बहुत पसंद है मित्र ने जी तो हम खाई खाओ उसके खाओ हाँ खाओ उसके खाओ अपना घर समझ लो शरम नहीं आती लाजिना है उसके लाजिनाङा ठीक से खाओ उमा फिसासा स्वाद के बादशाह उसके मालिक भी नहीं है माबाफोरसो गाज्रि बुंफ्रांखो ना माखो आंबा हामानो रागा जोंनानै थांखो सिबलाय माखौ है बिफायासो रागा जोंफैसिगोन बे दा हिरा आं नोंखौ लानानै दा बावैनो मोनसे जायगायाव बेरायनो थांसिगोन मा नों आरो नोंसिनि नोमा नोम्फाया माबाफोर अबजेक्सन होगोन नामा हिराया आंसो आइ आफामोनहा नङा आं गोसो जाब्ला जेरावबो थांनो हायो आइ आफामोनहा बेवहाय जेबो अबजेक्सन होनो हाया अके आं राजि नों जेब्ला लेंहरगोन आं अब्लानो फैगोन गुड आयौ फाग्लिखौ फिसाय मोननाय बायदि नुथारदों नोंखौलाय नोंखौ गथ' सानैनि बिमा बायदि नुथारदों हा माथो बोर बियानो नोंहालाय बिबाय बेखौनो गिया नालाय फाग्लि आंबो आंनो फिसाय मोजां मोनथों होननानैसो बोर बिदोंहाय थांदो फाग्लि
ना नोंबो एसे लोंदो ना प्लिज ओं ओं लोंगोन लोंगोन ए नों जौ फेबाय ना नों जोबोर जौ फेथारबाय ना आं फेयाखैथ' जोबोर खुसिजों उसिफावनाय दिनैनि दिना ना वाह ओइ हिरा हिरा नोंनि बे बारफुनाय गावदां बिबारा मानोबा आंनि गोसोखौ जोबोर बोदोर खालामबाय हिरा आं नोंखौ एसे खुदुमनि दे ओइ ए ए ए हिरा नों जौ फेबाय ना नों जौ फेबाय हाधोरोमबिरा बहाबा थांदोंलाय नामा गैया मानसि मोजां जाला बियो लोगोफोरजों बहाबासो थांदोंलाय बियो मालायखौ दुसिनानै लाब गैया बिबारि बेखौ मालाया बानायाखै गाव गावसो बानायनानै लायो शिलंआव फरायनाय समावबो गावनि गाज्रि आखलनि थाखायनो प्रिन्सिपालजों होखारहरजाबाय आरो दा खाथिनि कलेजाव फरायनायावबो गावनि गाज्रि आखलखौ प्रिन्सिपाल बिथाङा आंनो खबरखौ हरबाय थायो सासेल' गथ' खांनानै मोजां जागोन सानदोंमोन नाथाय दा बिनि थाखायनो आंहा टेनसनासो बारा जानांगौ जाबाय मानसिखौनो मा होननानै बुजायबावनांगौथाय बुजायबाबो लाखाया मालायनि गथ'फ्रा माब्रै मोजां मोजां खोथा लायो बिनि थाखायनो जानो लोंनो सुख गैला आहा बा रेलगारिनि उखुन्दै खुनाय बायदि नुलायथारदों माथो ओइ नों जोंखौ थाबथा खालामना मिथिबाय सोमनाय जानाय लोंनाय बे जोंनि गोसो नोंसिनि नोंफानि नङा समा जेब्ला फैगोन बैसोआ जेब्ला बाबेंगोन अब्लासो नोंसोर बुजिगोन पकेटाव रां दङ जों सोबदों जादों लोंदों नोंसिनि नोंफानि बायाखै मिथिबाय जों नोंसोरखौ स्टुडेन्ट लोगो हिसाबैसो बुंदोंलै मिथिबाय बादु लेट्स गो अहंखार मानसिफोरखौ बुजायनो सानोब्ला गंसे मोनो मिथिबाय थु ओइ सिगारेट खबसे हरलाय न' सोबदो नोंहाबो सोबदोलाय धोरोमबीर राम अनजालु आरो गियानि नोंसिनि मुंफ्राथ' जोबोद मोजां सिगारेट सोबग्रा मानसिखौ सिगारेटआ माबायदि वेलकाम खालामनानै मा बान्था होयो नोंसोर मोजाङै खोनासं आं नोंसोरखौ दिनै क्लासरुमाव बुजाया
आं नोंसोरखौ दिनै बे दखानावनो बुजायगोन सिगारेट सोबनायनि सेथि बान्थायानो जादों थैनाय नैथि बान्थाया केन्सार थामथि बान्थाया बिखायाव गाराय ब्रैथि बान्थाया गुजुनाय आरो देहा रानलांनाय बाथि बान्थाया हापानि बेराम आरो सिगारेट सोबनायनि दथि बान्थायानो जादों मा बिमा बिफानि मेगननि मोदै बे बान्थाखौ मोननो गेलेनाय टिकेटनि बेसेना मात्र 1 रां 50 फैसाल' गासै टिकेटनि अनजिमाया 110 कौटि भारतीय जायखिजाया हाथाय बाजारावनो बे टिकेटखौ मोनगोन बेखौ गेलेनायनि जायगाया जाहैबाय गोथैसालि आरो बे गेलेनायनि गाहाय आलासियानो जागोन मानाव गेदेर मुस्रि जमराजा मिथिबाय बिनि फिननायखौ नोंसोरो दानो मिथिया बिनि फिननायखौ नोंसोर सम फैब्लासो मिथिगोन बी केयारफुल माय डियर बयज गावनि जानानै मा बुजायनो गोदों गोलैदों प्रिन्सिपाल सार जोंनि खोमायाव बेफोरबादि बोसोना जेबो सोलिनाय नङा थ' थांसै बानायनि जारौ सिख्ला नायनो मोजांखा लै फागुन फैलायबाय आगै गोसो बोरलायबाय उरां फारां गोसो लाना फरायनो बावलायबाय दैसा बानायनि जारौ सिख्ला नायनो मोजांखा लै फागुन फैलायबाय आगै गोसो बोरलायबाय उरां फारां गोसो लाना फरायनो बावलायबाय हाथाय बाजाराव टाउनाव थांना सिनेमा नायबोनानै सेंग्रा मोजां लोगो मोनब्ला मेगन थिफायनानै मिनि हादे मिनिना नोङो गय जाहोनानै फैनाय समाव नोङो आंनो रुमाल गथायनानै दैसा बानायनि जारौ सिख्ला नायनो मोजांखा लै फागुन फैलायबाय आगै गोसो बोरलायबाय उरां फारां गोसो लाना फरायनो बावलायबाय लाइजामोन्दाव रायज्लायदाव गोसो गेलेमबायबो गोसोखौ हमथा हायैयाव फाग्ला बोरबोबायबो लाइजामोन्दाव रायज्लायदाव गोसो गेलेमबायबो गोसोखौ हमथा हायैयाव फाग्ला बोरबोबायबो नोंखौ नुवाब्ला उरां फारां मोनग्रा जाबाय आंबो खिन्थानानै लानो हाया बिमा बिफानावबो नोंखौ नुवाब्ला उरां फारां मोनग्रा जाबाय आंबो खिन्थानानै लानो हाया बिमा बिफानावबो
दैसा बानायनि जारौ सिख्ला नायनो मोजांखा लै फागुन फैलायबाय आगै गोसो बोरलायबाय उरां फारां गोसो लाना फरायनो बावलायबाय दैसा बानायनि जारौ सिख्ला नायनो मोजांखा लै फागुन फैलायबाय आगै गोसो बोरलायबाय उरां फारां गोसो लाना फरायनो बावलायबाय उरां फारां गोसो लाना फरायनो बावलायबाय इलेक्सननि गामि गामि बेरायनानै स्लगान आरो सावथिं होनाया गाबोननो जोबसिगोन नङा होमबा बेनिखायनो जोङो दा ग्रुप ग्रुप जानानै गामि गामि हाबहैनांसिगोन आदानि बुंनाय बायदि जों गासिबो खामानिखौ मावनांसिगोन दे औ दे मावलायदो हाब आदा आंहाथ' लेट जाबायलै नै नोंना बिदिनोसै दे जिरायदो फंबाय जिराय दे जिरायसै थारमाने जोङो गाबोननिफ्राय गोरों गोराखौ साबख्ल' साबख्ल' गामि गामि हाबनानै खामानि मावनांसिगोन आरो जोङो मानसिफोरखौ कनभिन्स खालामनांगोन नंगौ ए फंबाय बुसा जों गामिनि मानसिखौ बुजायनानै कनभिन्स खालामनांगोन सिन्था गैथ्रालै आदा आंना फिला साफा मोजां जोबखा आदा बेफोरखौ साननानै एखमब्ला उन्दुनो ओंखारलायलाङालै आदा नाथाय आदा सोरबा सोरबा दादा मिदा रांफोरबो बियोलै आदा ए फंबाय बिनि थाखाय नों मा खर' सादों जिंगा गैयालै फंबाय रांनि राहा जाथारगोन जाबाय एबार हले जाबाय बयनिख्रुइबो बांसिन आदाया भटआव देरहाथारनांगौ बथलनि सावगारियाव बथलनि सावगारियाव बथलनि सावगारियाव एबार हले गखाथारला सिगारेटा हरलाय ओइ सिगारेट न ओइ बाजै जौ नांगौ ए बाजै जौ थां माबार थाब लाना फै हेलौ आं जौ फेबाय फागुनि I love you फागुनि I love you so much नोंहाथ' मोजां मोननाय दंखायो आं नोंबायदि जौ फाग्लाखौ मालाबा मोजां मोननो हाया I hate you फागुनि नों दिनै हिराजों गुलि गुलि खालामनानै बेखौ नागारबाय नङा होमबा थै लोंग्रा जुनारा गोदान गोदान थै मोनलोंनो हास्थायबाय थायो आंहा जुलिनि अक्ट' जाबाय आंखौ टेनसन दा खालाम फागुनि ओइ जालालै हाब बहा थांजोबखोब्रा ओइ रावबो गैया नामा थैजोब्बाय नामा बे न'आव रावबो थाला नामा बबाव सुनस्रिहैजोबथारखो होमबा हा मा जाखोनो मा जाखो हा बिहारि सुखिया फैनांगौआ फैमारखोना फैमारदा जाखो फैदोंमोनहाय माबा ओंखामखौबो एसेल' जानानै ब्लडसो सिखारलांदों सि नों गासिबो आंनि मान सन्मानखौ जाजोबथारबाय सि आं ओंखायनो बाखाथारदोंमोनहाय देनाय नों माब्रै बुङामोन देनाय हा नों अमाखौबो फिसासो होनबाय नालाय ओंखायनो सुवादखि बादसा थिगसे खाव दालाजि सरमने हैयाथि होनदोंमोन आङो सि थैबाय नों गासिबो मान सन्मान जाजोबथारबाय सि ओइ दिनैनिफ्राय आंनियाव बेफोरबायदि गाज्रि गुज्रि आलासिखौ दा लाबोसैहाय नै सबदिखि माथा गरम
ओइ लाथिख' बिमा लाथिख' बिमा लाथिख' बिमा ओरै फैनायसाय ओरै फैनाय मा जालायखो मा जालायखो मा जालायखोसो होनदो अ मोसौआ जनानै मालायनि गम जागासिनो दङ बे मोसौआ जवाखैलै आदा नों बसासोलै जवाखैब्ला माब्रैथो मोनजाखो बेलाय मोसौआ जवाखैलै आदा बादिबा हानाय नङा आंजों बादिनो बिसिबां रांनि बादिनो नोंलाय लाख लाख रांनि बादिनो नामा उदां उदां बेरायना जाग्रा मानसियानो मा जालायखो आगै उखिल जोंना मोसौआ जनानै बैयाव गम जागासिनो दङ बेखौनो जायाखै होनगासिनो दं बे साला लोखसारा बैयावसो खादोंमोन आगै हाब मा गाज्रि रावलै बे मानसिफ्रा बिदिनो गोरोन्थियावनो भुल मावो डक्टरनाव थांनानै मुलि बिहैबाबो माबा खर' सानायनि हट खिनायनि मुलि हट माबा लोमजानायनि मुलि हट गानायनि बिनो नागारै बारा जानायसो बियो मिथिबाय मोसौआ जवाखैलै आदा खानाय बे दिरुङासो जदों औ नंगौलै फंबाय उकिल नंगौ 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 नंथारगौ फंबाय उकिल दासो बुजिदों नोङो दे लोंलायदो हामाथो नोंहालाय लादानो लानोसै आं बिदिबा लादो एसे लादो दे दे नोंथांमोन दे स्टार्ट खालामदो दे होमबालाय दे बिदिब्ला बेफोरबायदि सौदावलायबा गुन्दाफोरबायसो मोनहां हे नङालै मा आस्सा जों बेवहाय साथामबो अफिसार जोब बाय सोर सोरहा माबायदि गथ' खांखो बेखौ एसे मिथिलायनाया गाहाम जागोन नामा नंगौ मिथिनो मोनलायोब्ला गाहाम जायो आच्छा बिदिब्ला एग्रिकालचार अफिसार नार्जारी बिथाङानो बुंग्रोदो बे गथ'नि खोथा बुंबानो खर'आनो गरम जाजोबोलै नोंथां टेनसन जानाङो दाखालिसो इन्डिका गंसे बायना होनांबाय आङो नङाब्लानो बुख्रुबनो जोख्रुबनो सौख्रुबनो बेबायदिसो होनोलै नोंथां मा जाबावनांगौ जाखोथाय नङाब्ला शिक्षायाव आरो बिखौनो पास खालामनो हायासै हे भगबान आंनाबो माबा कारिश्मा गारि नांगौ होननानै दाख्लैसो बायनानै होनांबाय मा मबाइलथाय 35,000 बेसेननि आरो मबाइल गंसे नांबावगौनो सिकागुरु प्रिन्सिपालनि गथ'खाय आं बिदिसो जानाय नङा सानदोंमोन टेनसनलै नोंथां टेनसन गावसोर देनां देरनानै बिमा बिफा जाहैब्ला बुजिहैफिनगोन ना बुजिहैफिनाथाय उन्दै समनिफ्रायनो जौ लोंनाय थांखु जानाय सिगारेट सोबनाय मा नायनो नुब्लाबो नायख्लेंनानैसो थानांगौ जायो इसलै नोंथां जोंनानो सासेल' गथ' खांनानै मोजां जाथों होननानै शिलंआव फरायनो दोनहरबाय माबा बदनाम जानानै प्रिन्सिपालसो होखारहरजाबाय दा खाथिनि कलेजाव फरायनो होलायबाय बेवहायबो हनै जोंहा प्रिन्सिपाल बिथाङानो मिथिगौ बे गथ' सासेनि थाखाय जोंहा खर'आ टेनसनानो जोबला ओइ मोजांलै मोजां गोलैगोन आं हाथारला बेलाय मोनबाय
थादोलै थादो नोंसोर थांदो दे बाय बाय थांदो बाय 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 Anh ơi! Ơi anh ơi! Anh ơi! Anh ơi! Anh ơi! Ơi anh ơi! Anh Dục Phi Phi! Anh Dục Phi Phi! 아유, 이솔 बेफोरबायदि गथ'खौ मा बुंबावनांगौ जाखो? 다름이 비 너 신경 쓰는 너 미치고 나는 거? 이슬로 눈등 아파. 이슬로. Nonsense. 배고 시냐 그냥? Excuse me, sir. 능후. 넌 탄데. 넌 탄데. 투드 봐봐 투드. 넌 탄데. 이치 털줄라 넌 탄. 이치 털줄라. 남고 나던 놈은 더rum이 나타이 미누를 타. 텐션아 응탕로 농아. 텐션아 정 하보 동. 뭐이 하보 텐션 동 접어. 텐션. 뭘이니 보는 코로 텐션. हेलो ओइ आदा उसा मार फैदोलै जों पार्टिया इलेक्सन देरहाबाय हा हामथारबाय देरहाबाय है अमा बुथारगासिनो दंलै मार फैदों माबार थांगासिनो दं फंबाय हुर्रा थांगासिनो दं फंबाय नै थांसै ओइ बिमा ओजों फैलै हा मा जाखोनो मा नै जाखो जोंना पार्टिया देरहाथारबायनोलै बिमा आंखौ लेंहरगासिनो दंथारो आं माबा थांसै थादो ससमाखौ बावबो थालायबाय ओइ बिमा ससमा थाबोलायबायलै माबोर लाबो मा जाखो आया माखौ मिलाबायखो बोरबायसो नामा माखौ बोरखो Kayaknya para sendela, kasih lagi. 마 포기야 치네. 안나 좀 고파시네 여기야. 값이 세흐라더니 아카야는 뭐 같아라. Oi Bajai, 값을 라보들리 멜네 바라졌거든. 다시 튀겨든 마타야. 정바이드 자랑근 맵 사퍼 코보다 좋고 바라다릉
जोंबायदि हारा मुरा नुजानाय ख्राव ख्राव जागोनबो। हा नोंसोरलाय माथो बेबायदि बैसोआव एसेबां मानि लोंबावो फालाय? जोंहा हारा मुरा हाबजोबथारबाय। सानसे मोनोबानो थानो हाला। जों लागोन हाला। जालालै नोंसोर, आं थांसै, नोंसोर लोंदो, थादो। ओइ थ'थ' ओरै बारस'लांसै थ'थ'। ओइ लोगोफोर, हावनोलै महर गोसा गोसा सिख्लाबो नाहरदों। जंखायोलै थ'थ'। आयौ बेलावा गिदिरथार हनै। आयै नासाया गिदिरथारमोनहाय। सिख्लाफोरनि महरफ्रालाय माथो जाथाव सलाथावथारलाय। ओइ नावलाय सोर बिसोरो? ओइ लाजिया नोंसोरो सिख्लाफोर ना गुना बिदि नायफैनो? लाजिनो नोंसोरखौ जों दिनै ओरैनो हगारनायाव गैया। आयदै ओइ फाग्ला मावथारगोन। मा मुं नोंना? बैसागि बुङो। मा गामिनि? थाइगिरगुरिनि। अ थाइगिरगुरिनि। बैसागि, आं नोंखौ हाबा खालामनो होनोब्ला नों गाज्रि मोनगोन नामा? जों बायदि लेखा रोङै जाम्बि महर गैयैखौ नों माब्रै हाबा लानो समायनो? बैसागि, आं गोसोजों समायलाबाय। आं नोंखौ दा बावैनो हाबा खालामथारगोन। बिसोर बिदिसोना। हो? आं दा बावैनो नोंसिनाव थांगोन दे। थादो दे। फैदोहाय लोगोफोर। आयौ मालाय फार्लियासो खाफाल गेवसिगोनहाय। फार्लिफोर। हाब मैया पार्टि जानाया उदैया खें खें सालागासिनो दंथारोब्रा। ओइ बिमा
बिमा दै लाबोलै दै एसे मुलि जानां मैया पार्टि जानाया उदैया खें खें सालागासिनो दंथारो न'आ हट मोनदों होननानै बांद्राय जासोगोन मा खालामब्रा बिमा अखमबा फुथिया जाब्रेबाथाय जाब्रेबाय जाब्रेनाय जायोलै बिमा सेंग्रा गोरलैखाय नोंस्रा खुब फुरथि खालामनो मोजां मोनथारो नै माबा बाथ्राफोरखौनो बिदुंसो लांथारलायबाय बेनिया फै मालै सेंग्राफोर मा खबर मा खबर सोंदों नोङो नोंनि नोंसासो हिराया सासे बांगाल हौवाजों खारफानानैसो दङ दा बर' समाजा हमनानै दोनदों नोंसोर माबार गोख्रै थांनांगौ नङाबा नोंसोर बिगुर जिगोन सि मा लोखि सारा गथ'लै बेलाय लोखि सारासो होनदों नोंसोरो बाराबा नोंस्रा जेन्दायाव नोंसोरबो बिगुर होगोनलै माबा थांबा थां खोनाबाय फिसाखौ खाङो मोजां जानो थाखाय फिसाखौ मोजां नाम दोनो मोजां जानो थाखाय हिरा सना रुफा बोरो दिनै मा गन्थं हाखो जथ' होमब्ला बे गासिबो नोंनि दाय आंनिल' मादाय फिसाखौलाय सानैजोंसो खाङाखै होनबा गावबो एसेबो बुंथ्रा नालाय ओइ सिरिथा नोंसोरखौ एनबेंगा आयौ हाब मा अद्भुत जिनिसलाय बेलाय हाब आंथ' नांगौखौ मोनसनबायलै हा सोर इन्जिनियार फाग्ला बानाया होमबा बेखौ नों थाथ' हाब मा एसे गोमोथाव माइब्रा आथा बादि मोजां मोनलायनायलै बियो दानि सेंग्रा सिख्लाफोरनि मोजां मोनलायनाया बिसिनि मोजां मोनलायनायखौ नैबेजों बुजायनां बेजोंनो फोरमायना होनि आं दहाय आदा आंखौ हाबा लाथारनांगोन नोंखौनो सिमां नुब्ला गान्दो बेलथायनानै लायो आङो जों सानैनि बैसोआ थास'जों समान जाथों थैखांनायनि उनावबो इसोरा जोंखौ दै आरो बोरियाव थानो हानाय बायदि एम्बु नङाबा सिंखावरि जोनोम होथों माखौ मिनिलाबाय नोंलाय माखौ इसिबां मिनिफादों नोंलाय आंसो मोनजादों जिरादखौ नों मा मोनजानाय मिनिफादों नोंलाय नों मोनजानाय गन्धआनो आंनि गन्थंजों हाबनानै उदै गंसे मानि मिनिनाया हाबजोबथारदों ओइ थुद' नङाबा दा बाथ्राफ्रा उनफ्राव बोरैबासो जानो हागौ दिनै बयबो रंजानांगौ गोगोम पार्टि जानांगौ दैब्रांखौ लोगो मोननायनि जागोन ओइ बैथिबो लायलाय होख्रायनांगौलै खुवा खुनायजों लोंनाय जानाय थिग जाखागोन प्ले खालाम गोसो
एक्सिडेन्ट जाबायलै एक्सिडेन्ट फाग्लाया खुवाखैसो मेगन नुगासिनो माब्रै ए थैबायसो नामालै ओइ दैब्रां मानसियासो थैबायसोलै दानिया मा खालामनांगौ Hei, manusia tiba-tiba tiba. Ayşe. माबोरै बिदि जाया नोंसोर नुदों नामा? औलै जौ लोंनानै होलांदों मटरसाइकेलजों एक्सिडेन्ट जादों। आयै फिसा मैयासो बांगालरनिफ्राय बन्द मोननानै फैदोंमोन। आदा बे मानसिया नोंनि मा जायो? आंनि फिसाला जायो। आयै मैयासो बांगालरनिफ्राय फैदोंमोन। बिदिनो लोगोफोरजों लोंनाय जानाय सोबनायावनो बिदिनो जालांबाय। मा खालामनो आदा दानि सेंग्राफोरबाथाय बेफोरबायदिल'सै। आयै फिसा नायल' जाल' सासेल'थारमोन। मैयानो बांगालरनिफ्राय फैदोंमोन। नोंखौ लानानैनो संसार मोना। दा नों आंखौ नागारलांबाय। आं सोरखौ लानानै संसार जाबावनो? आं सोरखौ लानानै संसार जाबावनो? दा नोंखौ नागारलांबाय। हामबायसै आदा हामबाय। थुदो आदा न'आव लांसै थुदो। ओइ बाबुमोन हमदोलै हमदो थुदो लादो थुदो। ओइ आदा गुमा बोरमा लानानै मा बिरलायलायखोब्रा नोंलाय? आंखौ गुमाखा बिरलायदोंसो नंगौ नारा नोंलाय? आङो थाबायदोंसोलै थाबायदों। बोरमा बुन्दा आदि लायदां। बिरनो हानायमोनब्लाथ' ओरैयाव होख्लायथारगौमोन आङो। नोंहालाय माथो उकिल होनलाय खामला मावला बायनानैसो जायोनो। नों आंखौ खोनाथाराखैना आदा? हा? आं दाना खामला मावलालै। आं खोनाथाराखै। मेमब्रायग्रा देवानसि जाबाय आं दाना। मेमब्रायग्रा? औ आदा मेमब्रायग्रा देवानसि जाबाय आङो। बाबा माबादि मेमब्रायग्रा नोंलाय? जाथावथारिखौ जाहोग्रा। ओरैजों जाहोग्रा? औ हा माथो नंखो नोंलाय? औ आदाया बोरमाखौ बुन्दा होनदोंमोन नामा? औ फंबाय बुन्दा। है बुन्दा होनालाय बिदिखौ। हा बेखौ बुन्दा होनाथाय माथो नंखोब्रा नोंलाय? बुन्दा होनालै आदा बेखौ बुन्दा होना। नों आंजों हेबनोसो सुलु लादों नङा होमबा? बुन्दा बोरमाखौनो बुन्दा नङा होनना बुंगासिनो दं नङा होमबा? मानसि मोजां नङा नोङो। मा जाखो मा होगदावलायबाय थाखो? बे उकिल मेमब्रायग्रा देवानियानो बोरमा बुन्दाखौनो बुन्दा नङा होनना बुंदोंब्रा। नोंहालाय माथो नुखाथारनानै नङा होनबाय थानांगौ बोरमा बुन्दाखौलाय? बोरमाखौ बुन्दा होनालाय बाजै बोरमाखौ फान्थासो होनो। फान्था। नंगौथ' बोरमाखौ फान्थासो बुंमारो। फान्था। Tension.
उन्दै गेदेर टेनसन दं जोंनि नखरा धोनि गोरिब टेनसन दं सुबुं हारिया उन्दै गेदेर टेनसन दं जोंनि नखराव धोनि गोरिब टेनसन दं सुबुं हारिया जिनिसनि दामफोरा लाब लाब बारायदों सेंग्रा सिख्ला गोसो थोनाय फाग्ला बोरलायदों गामि दरसेयावनो गावजों गाव हाबा लालायदों सोमोन्दो लिंनायाव बेखौ लिंब्ला बेखौ गोरोबा मोनदों उन्दै गेदेर टेनसन दं जोंनि नखराव धोनि गोरिब टेनसन दं सुबुं हारिया बिमा बिफाया सानदों गथ'खौ कलेजाव थांदों हनै मबाइल हमै हमै सिख्लाफोरजों टाउनावसो आड्डा मारिदों बिमा बिफाया सानदों गथ'खौ कलेजाव थांदों हनै मबाइल हमै हमै सिख्लाफोरजों टाउनावसो आड्डा मारिदों बैसो गोरलैयावनो हाबा लानाय बैसो जाया गारा जौ लोंनाय सिगारेट सोबनाय थांखु जानाय टेनसन टेनसन बयनिबो खर'आव टेनसन उन्दै गेदेर टेनसन दं जोंनि नखराव धोनि गोरिब टेनसन दं सुबुं हारिया उन्दै गेदेर टेनसन दं जोंनि नखराव धोनि गोरिब टेनसन दं सुबुं हारिया उन्दै गेदेर टेनसन दं जोंनि नखराव धोनि गोरिब टेनसन दं सुबुं हारिया juk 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 बोथोरा थांदों खोन्दो खोन्दो बैसोआव हाबदों हालो दैलो बोथोरासो थोनखोना मानसियासो खालामखो जेरावबो साग्लोबबाय इउरिया फसफेट बोथोरासो थोनखोना मानसियासो खालामखो जेरावबो साग्लोबबाय इउरिया फसफेट मैगं थाइगं मानसियानो होयो मुलि रोङाब्ला खबरदार मानसिनावनो गावफिनगोन गुलि टेनसन टेनसन बयनिबो खर'आव टेनसन उन्दै गेदेर टेनसन दं जोंनि नखराव धोनि गोरिब टेनसन दं सुबुं हारिया उन्दै गेदेर टेनसन दं जोंनि नखराव धोनि गोरिब टेनसन दं सुबुं हारिया जिनिसनि दामफोरा लाब लाब बारायदों सेंग्रा सिख्ला गोसो थोनाय फाग्ला बोरलायदों गामि दरसेयावनो गावजों गाव हाबा लालायदों सोमोन्दो लिंनायाव बेखौ लिंब्ला बेखौ गोरोबा मोनदों उन्दै गेदेर टेनसन दं जोंनि नखराव धोनि गोरिब टेनसन दं सुबुं हारिया टेनसन टेनसन बयनिबो खर'आव टेनसन आंनो दिनै नोंनि जोबथा फिननाय नांगौ जोबथा सोंनायनि फिननायखौ आं नोंनो मा होनांगौ आं फन हरब्लाबो सुइच अफ खालामनानै लायना खारना मा मानसिनो इसोरा नायनो थाखाय मेगन हरदों खोनानो थाखाय खोमा हरदों
दाख्लै बर' समाजाव मानो हमजायामोन सोर हौवाजों दोनखारलाङामोन नों मानसिया गुबुन हारिजोंबो बेराय मोना नामा बे थुलुआनो बर' समाजा एना होनानै मेथाइ खुङोदा आंखौ बास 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 बिनिफ्राय साबसिन आरो मा दंबावो बे समनिफ्रायनो आंनि मेगन नोजोरनिफ्राय बेसेबा गोजानाव लंपेन्ट गानग्रा हिन्जावा आंनि आइ आफानि माब्लाबाबो बिहामजो जानो संबाय मिथिबाय लेट्स गो या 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 हाब मासि गोबाव खिखोब्रा बिलाय एफा गोबाव खिबाय बायलै दाबो सफैबाया होद नियेनसो बालायलांबायमोनला मैया मैसो बेदर जानानै उदैया गन्दगल जानानै आउट गोयिंआ थिग जायाखैलै आदसा गुमा आदा मा MLC नाव मोसौ गायखौ बिनानै मोनाब्ला मा खालामनांगौ मिथिबायना नोङो ओहो आं मिथिथाराखै आं नोंनि उन उन थाग्रासोलै नै बेलाय माथो हा बोरो बेखौ मेदामनो खिथानानै गन्दगल खालामबोनांगौ याब भामनालाय बेखौ भामोना हाब मासि मोजांलै ओइ नुवा खाथि मोननो बावला ओइ हरदो सारा दंना गैया गैया मेदामालाय दंना गैया दङ मेदाम मा खबर उकिल सारखौ एसे नांगौमोन फैयाखै दा 3 बाजियावसो सफैगोननो मेदाम सारनि सिंनि खामानिखौ जों मिथिगौ मा सिंनि खामानि बेलाय उकिल माने गाहा रागा जोंगोनदां मेदाम दे रागा जोङा दे बुं दे नैबे सिख्लाया जोंनि खुरमा जायो नोंसिनि सारा बिनावनो सम सम हर थाहैबाय थायो बोरो नायनां सोर बियो नंथारगौ मेदाम बे सिख्लाया गावनि सावगारिखौ सारनोसो होफैनो थिनदोंमोन नाथाय जों दा नोंनोसो होफैदों फैथोंसैल' बियो नोंसोर थांदो एसे खरसाफोर हरबा हामगौमोन मेदाम बिदिब्ला बे बाजौ आंखौ लांदो खिन्थु मानसिखौ हले आंनिसिम हमनानै लाबोथारनांगोन दे जागोन मेदाम जाथारगोन आंबो हले बेबादि मानसिखौ नायनो हाखाथारा मेदाम बेखौ दानो खानायाव हमनानै बुद्रुथारगोन आं थादो मेदाम थादो दे थांदो दे जालासिगोन बियो सानब्रैले थिगैनो दंथ' हाब उकिल फंबाय माथो बिदिजोंबो मोनजायोब्रा नुखो नोंलाय आं जाबाय उकिल बैसागि मा आं नोंखौ बेयाव लेंहरनायनि खारनानो जादों आं नोंखौ जोबोद मोजां मोनो नों मा बुङो आंनि जिउआनो दुखुथिया जिउजों दाजानाय नोंसोर बायदिया आं बायदिखौ आलायनानै लानानै मा मुलाम्फा जानो न' जायनि गोसोआव दुखुथियाजों बुंफबनाय बिनाव गोबां गियानबो हाबफुंनानै थायो आच्छा आं मोनसे खोथा सोंनि नोंनाव मा नों बबे थाखोसिम फरायनायमोन बेखौ आंनो अननानै खोन्थानांगौ आं जेब्ला 9 थाखोआव पास जायो अब्लानो आंनि बिफाया गोमालाङो बिनिफ्रायनो आं आंनि फरायनायखौ दोनथ'नाङो बेस्ट नोंनि एसेब्लाबो लेखा फरायनायाव आंनि आइ आफाया जोबोद गोजोननाय फैगोन आं नोंखौ दाख्लै नुजेननायनिफ्रायनो जोबोद मोजां मोनदों आरो थानो हायै बायदि गोसोखांबाय थादों नाथाय आं जे नेहाद गोरिब थाखोनि न' आइ आफाया गोरिब थाखोनिखौसो जोबोद मोजां मोनो नों दाखोर बारिनिब्लाबो बारसे समायना गलाब बिबार बैसागि आं नोंखौ गोथार गोसोजों मोजां मोनबाय बैसागि
बिमा देंखो बाबाया फरायसालिनिफ्राय फैदोंना फैयाखै मिथिया आं हा मा जादों मा जादोंसो होनदों नोङो मिथियाखै नंदों नों आंखौ रिन्दाव नोंबाजैया मा जादों सोंहैनाय भितराव जागोन सार बेनोथ'लै मा जाखोथाय बुजिनोनो हायासै बाजै हा मा जादों नों खिथायाब्ला माबोरै मिथिनो जोंलाय नोंसोरबो एखे बिलोनि नासो आच्छा मा जादों बाजै बुंदोल' दे मा जामारदों बिलाय नों खोन्थागोनथ' समायला खोन्थागोन होननानै सयथिथालै बाजै नै खोमा खेबबाय आं नों जाखौ सोंदों मिथिब्ला खिथाथारगोन आं नों बे सिख्लाखौ मिथिगौ ना मिथिया बोरो आंथ' मिथिथारालै बाजै सिखोमानो दासान नोंबो सयथिथालै बाजै साननि मोनसे जोंनाय हरनि मोनसे जोंनाय खोमा खेबनानै समाय लायो आं बे सिख्लाखौ नुहांबो नुवाखै आं सारजों आं सब समाय एखे लोगोसेनो थाबाय थायो हा बहा मोना नों बे फट'खौ बाजै बेखौ उकिल होफैदों बे सिख्लानाव नोंसिनि सारा सम सम थाङोनो माथो साला उकिला बिनिसो उकिल जादों बियो र' बाजै दसे थाथ' बेखौ दानो हमनानै लाबोगोन आं नै सार साला उकिला नोंखौ बे सिख्लानाव थांबाय थायो होननानै बुंदों बेखायसो बाजैया रागा जोंदों हाबाब मा एसे बैजात मानसिलै बिसोरो मानसिखौ कि बेबायदि टेनसन खालामबायो र' सार बे मानसिखौ हमनानै लायनां मा जादों हिरा बैथालि लाजा नोङो मालाय मोजां मोननाय हौवाखौ मोजां मोननो मा जाखो मिन्थियाखै सानदों नोङो नों आंनि बिमानि नङा दिनैनिफ्राय आदै बिमानि नङा नोङो आं दिनैनिफ्राय एफा गाज्रि आखल लाजा मालायनि गोसोनाय हौवाखौ सैनो आदै लाजा नोङो बैथालि लाजि गैया नोंखौ दिनै बुथारथारगोन आङो लाजा मालायनि हौवाखौ सेनो लाजा नोङो बैथालि गोसोथारलै नै आगै दुन्दिया बारा बुदायाहाय नों लाफाबाय थादे आं दंलै बाजै नै आरो आं साननायसो बावलायलांबाय नै आगै नोंहालाय मालाथो हाबा लायो आरो आं साननायसो बावलायलांबाय बे रांफोरखौलाय सोरनोथो दोननो होनांगौ जाखो बे बोरमा जायै थाखाखौलाय मा सिन्था खालामदोंब्रा नोंलाय बाजै हाबाखौ होथारनांगौलै फाग्लाफ्रा मानो थगायबानोसैलाय जोंनि मेदामखौ गाथाया जानला मोनला मानसिलाय सिखावसोला मानसिलाय मा मोसौ बायदि गाथा गान होलाबायखोब्रा आइया हगाले सोरजाबा मानसिलाय आइया हगाले हगाल हिन्जाव दं नारलांमारबायलै नै नारलांमारबाय अब्लाबो आं नोंखौ गाज्रि मोनथारामोन गुमा आं सोरखौ नायनानै थाबावनांगौ गुमा सोरखौ नायनानै थाबावनांगौ आंलाय लोमजाबा नों आंजों बाजायोमोन आं दाना सोरखौ बाबावनांगौ गुमा
सोबदोलै नांला आंना देहाया एसे गाज्रि माथो दाबो फैदाब्रा लेंनानैसो लायनांसिगोन नामा फैगोन आं दिनै बिनि खोथा होखादों मन्दिराव जुलि लायगोन होननानै मन्दिराव जुलि लाखांनायनि उनाव पार्टिखौ जरदार होनांगोनलै आयंआ खोनाब्ला जोंखौ खम रागा जोंगोन नालै नोंसोर बेखौ जेबो सिन्था खालामनाङाब्रा आं दंना ओइ माथो नों मोजां मोननाय हिरेया बैसागिखौ बिमादैसो जायोनो दाखालि बैसागिजों मोजां मोनलायनायखौ खोनानानै हिराजों बैसागिजों गुद्दा गुद्दि नांलायखांबायनो नंगौ नामा औ हैद नोंनि गुजुनाया बारा जाथारबायलै डक्टरनावसो देखायनांसिगोनदां ए हनैलै फैबायदां हे बिनलै नंगौ बिनो थ' बैसागि आं नोंखौनो फैगोना फैला मानो इसिबां गोबाव जाखोसो नंबायमोन धोरोमबीर मा जाखो धोरोमबीर आइया मा जाखो नों थुदो बेखौ माबा डक्टराव लादो थुदो माबा थुदो उनसुला मानसिया माबोरै जाखो आरो माबोरै जानो मोना हठात थै गोबादों आरो बिनि उनाव बियो सेन्सलेस जादों बेल' नोंसोरबो माब्लाबा बिदिनो जागोन नोंस्रा सोरबाफोर माबाफोर जादों नामा औ आदै नोंनि मा जायो धोरोमबीर होनो आदै आंखौ जुलि लानो होननानै लेंहरदोंमोन बेयावनो हठात थै गोमानानै जोबोद सेन्सलेस जाबाय बियो आदै आंनो धोरोमबीरनि बिफा नोंसोर आंखौ सिखाव नायलांदोंमोनथ' नोंसाखि न'खर गैयामोन बे मानसिखौ गोदाव सोराव खालामनो बेमारिनि न'खरनि मानसिया सोरमोन आंनो सार नोंथाङा चेम्बाराव फैथ' जागोन सार फै हाबफै जिराय दा बर्थमान बेमारिनि हालोदा मोजां नङा आं जोबोद नाजादों दा एसे मोजाङाव फैबाय नोंथाङा सुबिदा दङब्ला रुगिखौ हायार सेन्टाराव लांनाया गाहामसिन जागोन जेरै भेलर बा एप'ल'आव लाङोब्ला रुगिया गाहाम जानो हागौ जागोन सार नमस्कार बेमारा सिरियास जाबाय नोंसोरो बे गथ'खौ न'आव लाना थांफिनदो आं धोरोमबीरखौ भेलराव लाना थांसै दे आदै थ'दो न'आव थांफिनसै
Angkat, tuh, sanesim tuh. Angkat malah angkat. Tuh, sanesim malah tuh. Semua nengser salah ber, ber. Tuh. माफ खालामदोलै माफ खालामदो रिन्दाव बिसिनि गाथाखौ खेवना होदो साला थगायसुलाफोर माथो दाय मावलाबायबायसैलाय हा नोंसोरलाय मानोथो बिदि नंथारिखौ थगायामोन सारनाव मोसौ गाय देरखासथ' होनानै मोनैनि थगायफ्रांदों सार निमाहा होदोलै सार अननानै निमाहा होथारदो मालाबाबो हामबाय गोरोन्थिखौ मावथारला नोंसोरखौ माफ होबाय आं नोंसोर दिनैनिफ्राय माब्लाबाबो बिदि दा थगायसै दा नोंसोरनो मोसौ गाय माफा बायनानै लांनो बे रांखौ हरनाय जाबाय बिदि दा थगायसै दे मावथारलालै सार जों माब्लाबाबो बिदि मावथारला इसोर हामबाय जों दिनैनिफ्राय मावथारला जों जादों जोहोलाव आंहा बेखौनो मा जाखो मा बेरखौ नुनानै बिखा ख्लाब ख्लाब मोनथारदोंमोन हां मोसौसो मोनबोदों माथो जा मोजांखा जाहा एमएलसिया हरदों उखिल बेफोर जाबाय उखिलनि खामानि गोसो जायोबा नोंनि हिनजावखौबो आंनि खालामनो हागौ हा आंनि हिनजावखौ साला नोंनि हिनजाव खालामना लानो नागिरदों र' नोंखौ दा होगोन आं रुवाजों मिथिगौ नोङो र' नोंखौ दा नायथारगोन आं साला मालायनि हिनजाव सेग्रा बियो होनो साला होनो नामा आखायाव दानो नामा ना बिखायाव दानो नोंखौलाय ओइ साला होनो नामा होथार नामा बिखायावनो नै होथारनोसै आंना ओइ साला साला आंनि एथ' मोजां जारौ खावलाय नारें खमला बायदिखौ खि बे फाग्लानो हरो आङो थांबाय साला थु लादोथ' बुरिथ' लादो माबा थु लादोथ' नैबिजों ला नैबिजों ला एमएलसि सार हरनाय एमएलसि भाई सिगारेट सोबग्रा मानसिखौ सिगारेटआ माबायदि वेलकाम खालामनानै मा बान्था होयो नोंसोर मोजाङै खोनासं आं नोंसोरखौ दिनै क्लासरुमाव बुजाया आं नोंसोरखौ दिनै बे दखानावनो बुजायगोन सिगारेट सोबनायनि सेथि बान्थायानो जादों थैनाय नैथि बान्थाया केन्सार थामथि बान्थाया बिखायाव गाराय ब्रैथि बान्थाया गुजुनाय आरो देहा रानलांनाय बाथि बान्थाया हापानि बेराम आरो सिगारेट सोबनायनि द'थि बान्थायानो जादों मा बिमा बिफानि मेगननि मोदै
मा जाखो आफा मा जाखो मा जाखो आइफा आइ फिफा माबारै फै मा जाखो नायलाय नायलाय थै गोबाजोब्बाय दाखालि डक्टरनाव देखायब्ला डक्टरा सिगारेट सोबनानै ब्लाड केन्सार जाबाय होनदों मा आफा ब्लाड केन्सार फिसा औ ब्लाड केन्सार बिमा बिफा बादा होनायखौ मानियैनि नोंनि अख्रा गोसोनि थाखायनो सिगारेट सोबनायनि जाहोनाव जाबाय नोंनाव ब्लाड केन्सार आयै फिसा फिफा डाक्टारनाव लादो आइफा डाक्टारनाव लादो आं गोरोन्थि मावबाय आयै आंनि जिउआ जोबसिगोनखौ आं मिथिखाबाय आयै आफा नाथाय आं आंनि गोसोनि अख्रायाव आं नोंसिनि साननायखौ जाफुंहोनो हायाखैसै आं पापि आयै आं सुनि अहंकारा मानसिखौ मा खालामो दिनै नोंखौ लानानै जोंहा बेसेबांबा गिदिर मिजिं दंमोन सिमां दंमोन नाथाय दिनै बे मिजिं आरो सिमाङा फैमाल आफा बेमारा सिरियास जाबाय नोंसोरो बे गथ'खौ न'आव लाना थांफिनदो आं धोरोमबीरखौ मेलराव लाना थांसै बेस नोंनि एसेब्लाबो लेखा फरायनायाव आंनि आइ आफाया जोबोद गोजोननाय फैगोन आं नोंखौ दाख्लि नुजेननायनिफ्रायनो जोबोद मोजां मोनदों आरो थानो हायै बायदि गोसोखांबाय थादों ओइ लोगोफोर धोरोमबीरखौ भिलरनिफ्राय लाबोफिनबायनोलै ए नंगौना औ जोंबो लोंनाय जानाय सोबनायखौ एंगारनांसिगोनलै नङाब्ला जोंबो सानसे बेबायदि जाहैनो हागौ जों दा बिनिफ्राय मिथिनो मोनो माखासे बेमारखौ मानसिया गाव गावनो सोनानै लायो जेखि जाया जों गोरोन्थिखौ बुजिनो हाबायथ' जों धोरोमबीरखौ नायदावथाव आदैनि सिगाङाव जोंनि सोबनाय जानाय लोंनायखौ नागारसिगोन होननानै समायलायनांसिगोन ओइ थुदलै थुदो नङाबा जोंबो जोंनि देहायाव बेमार गैयैखौनो बेमार सोनानै लानाय जागोन थ'दो सिगारेट सोबनायनि दथि बान्थायानो जादों मा बिमा बिफानि मेगननि मोदै बेखौ गेलेनायनि जायगाया जाहैबाय गोथैसालि आरो बे गेलेनायनि गाहाय आलासियानो जागोन मानाव गेदेर मुस्रि जमराजा मिथिबाय बिनि फिननायखौ नोंसोरो दानो मिथिया बिनि फिननायखौ नोंसोर सम फैब्लासो मिथिगोन बी केयारफुल माय डियर बयज दाखालि फेलरनि डक्टरा धोरोमबीरनि जिउखौ गोबाव समसिम थानाय नंला होननानै बुंहरदों जोंनि जिउनि सिमाङानो फेलें जाबाय आयै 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 नै थु धोरोमबीर फिसा नों मानो बिदि जाखो फिसा मानो बिदि जाखो धोरोमबीर फिसा आफा नों मानो बिदि जाखो आफा नों बारा मोनथारबाय धोरोमबीर फिसा आफा नों बारा मोनथारबाय थैज' हम आफा आं नोंसिनि थैज' हम आफा धोरोमबीर फिसा आं मा खालामबावनांगौ आसुखान्दा खालामबाय फिसा थैज' हम आफा थैज' आं हम सुनि आयै थैज' हम फिसा धोरोमबीर फिसा आं मा खालामबावनांगौ
आं मा खालामबावनांगौ थैजाम आफा थैजाम फिसा धोरोमबीर फिसा धोरोमबीर फिसा धोरोमबीर फिसा नों नागारलांबाय फिसा नागारलांखो आफा फिसा धोरोमबीर नागारलांबाय थाबावनांगौ आफा आं सोरखौ नायनानै थाबावनांगौ धोरोमबीर फिसा नोंसोर आंनि फिसानि समान धोरोमबीर फिसा आफा नोंसोर आंनि फिसाखौ नुबायथ' बेनि थाखायनो गोबां मिजिं दंमोन आफा आदै आंखौबो जों दिनैनिफ्राय खोमाजोब्बाय आदै आंखौबो लांफा धोरोमबीर फिसा फिसा धोरोमबीर आदै जों दिनैनिफ्राय लोंनाय जासोबनायनिफ्राय गोजानसै आदै धोरोमबीर फिसा आंखौबो लांफादो आफा नों मानो गालांखो आफा बास आं गोजोनबाय गोबां मिजिं नोंसिनि गोसोखौ गाज्रियाव लायदाहो मोजां खामानियावसो लायहो नों मोजांब्लानो बुहुमाव सासे मोजां मानसि बांगोन धोरोमबीर आफा नों मानो आंखौ गालांखो आफा धोरोमबीर फिसा नै फाग्लि धोरोमबीरा थैबायनो मा नंखाया नंगौ नंथारगौहाय थ' धोरोमबीर फिसा नों मानो गालांखो नोंनि थाखायनो बिखा सौयै सौयै थैलांसै आं फिसा नोंसोर मा जादों मानो गावलाबायदों नों धोरोमबीरखौ माबा खोनादों हो औ बियो थैबाय बैलाय सावगासिनो दं नङा बे माब्लाबाबो जानो हाया नङा धोरोमबीरजों हगार आंखौ हगार धोरोमबीरजों हगार आंखौ दुखु जानानै मालाब थांबावदो सोफैबावदो लोंहैबावदो जाहैबावदो जोंखौ एफाग्राब मानि अफमान दासै मोगथां जों दिनैनिफ्राय लोंनाय जानाय सोबनाय गासिखौबो नागारजोबसिगोन
खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव दा समाव दिन्थिनो लादों बर' सावथुन नायलांदो फारि फारि नों गिदों ए ओइ नोंसोर ओरै थांनाय थां थां बैथिं थांद' ओइ ओरै फैद'
नों आंखौ गिनो नाङा जाम्बि आंबो नोंसोर बादि मानसिसो आं गाज्रि गोसोनि मानसि नङा नों मा गामिनिमोनलाय आं हाब्रुबिलनि कलेज एडमिशन लानो थांनो नागिरदों बाह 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 आंबो बे कलेजावनो एडमिशन लाबाय नों निखमार ना औ आंबो शिलंआव फरायनो बानानै देग्लाय गोदान नोंसोरनिसो एडमिशन लाबाय नोंनि मुङा मा हिरा हिरा बाह बाह लाभलि आंबो थांगोन बेयावनो फैदो आं थांफाखानोसै ओइ लोगोफोर फैदो फैदो गिनाङा ना हा धोरोमबिरखौ नुबोआखै नुनोसो बुंदों नोंसाला मोजाङा सोरबा सिख्लाखौ मटर साइकेलाव लानानै उराय दावलागासिनो दङ गारि सालायनायखौनो गिखांबाय थारबायसो आङो आइदै फाग्लि गिजिया दाबो फैया दखानाव थांनाया खाख्लुमासो नोंसोरलाय नोंसिनि बिखा बिख्लायासो लहरायजोबथारबाय नामा आयौ आजाखोसै लोमजानायालाय मानो जि खाख्लुमान थाखोसै थैबायसो नामासै या मा जाखोनो मा जाखो गोलोमसावबाय गिजि जिउआ गारामासिम सफैथारबायलै गिसिबसि हाथारलालै आङो आइदै माबा लाबोलै गिजि आइदै गिजि माबा लाबोदोलै माबा लाबोदो गोलोमनो हामथारला माबा लाबोदो नैबे थालाव सिबलि नैबे थालाव थालोआव फैदो जारौ फैदो आयौ बोरैबासो जाथारसिगोन नामा नंथारबायमोन हां जायालै गिजि जाया आं जेबो जाया लाथिख' बिमा जुदि
लोमजानाया बारा जायोमोनब्ला हाङा गन्थंजों गनो नागिरोमब्ला गन्थंआ ओरै हमथेथारगौमोन आङो मिथिबाय आरो खुगाजों गनो नागिरोमोनब्ला खुगाखौ ओरै नारथेथारगौमोन आङो खिथुजों गनो नागिरोब्ला खिथुखौ ओरै नारथेथारगौमोन आङो गिजि खर' सानाया बारा मोनबाय आंखौ एसे बादो अननानै ओरैनोबा नोङो गथ' बाफेरनो मोनला गोब्रामबायबायसो नामासि र' लायनां बिदिब्ला बिदिबा माबार लायदो नुफैगारला जादों होननानै हो नों गथ'फोरजोंसो नों होथारगोन आं हामालै बायदि हामालै नोंहा जोंजों बाजानो मोनबाय
बैसागि गुमैया हाब आगै नों हले मेथाइखौ थिगखौनो खनथारदों आगै हा माबायदिमोन आगै नोंखौ नायफैनाया माबाहाय गुमै मिनिथावा बोराबथावा थाल्ला खबरखौ हरथाथ'नानै नायफैनायाबोहाय मानसि मोजांब्ला ब्लड खारलांनानै गुमै मोननो उनावहाय खबरखौसो हरनो नागिरबायमोन आङो दालाय माथो जाखो माबानो गुमै सिखाव सिरेबसोनो मेघालय बेंगालर खारनानै थाहैनाय गलि गैजायैसोनो नांथ्राहाय आंनो नोंसो साबसिन गुमै नै आगै हामब्लालाय आंनाव थादो नों मेथाइ रोजाबनाय बिदि खालामदों ना आं आब'खौ गियो थोद जाम्बि बिदि नङा ओरैनोबा नोंब'आ फिसा हौवा गैखाया नोंनोनो 90% सम्पतिखौ लिरनो हागोन आं आसिग्रा गोरलै लाजिया नों लाजिया लाजिया बैसागि दानो माबार बेननिफ्राय ओंखारला नोङो लाजिया नोङो बिब'नि आदार सेनो नागिरग्रा ओइ फिसा हौवा जोनोम जानो रोङि लोग बे दाया नोंनि ना आंनि लाजिया नोङो फिसा गिदिर गिदिर जालायनानै रुवाथि साफ्रोमबो खारनाङो बे खुरिया हिन्जावजों आरो बिबोनां थाबाय थब्लाबो सिला बायदि नोजोर होबाय थायो दारमासदिनि थौ नों खुरिया हिन्जाव बैसागि बैसागि आगै नों थांमानसै आगै नों थांमानसै न' नैबे सेरोजा राङा लांफादो न' आगै गिनाङालै न'लिला न' जेबो नङालै नुदां गोमाया दाउजोमा नायखुमाथारबावनोसै नै फाग्लि नों सोरखौ गोसोखांदों मानि सिरि सिरि आंना खाफालानो गाज्रिहाय बिबनाव साननैसो थाहैथ'नायानो होखारजाहरलायबाय आयौ फाग्लि नों गुमैया फिसा हौवा गैयैखाय नोंखौ बिहारिसो लानो नागिरदोंमोनदां बिदिनो जायाखैबा नांथ्राहाय आंनो बोरायराय फाग्लि आंनाबो बेबायदिनो जादों माबायदि जादों देनाय खिन्थानायसाय नै फाग्लि नों आंनि जारिमिनखौ खोनासंलाय दुलि नों आंनि डार्लिं आं नोंखौ मोजां मोनो नों मानो जेबो बुङा मादैमोन नुबा रायजागोनबो थोद जाम्बि आंनि बिमा बिफाया आंनो सानसे हिन्जाव होखानांगोन ना नुदों अब्ला आं नोंखौनो लानो होनगोन आइ लाभ इउ दुलि दुफां नोंनिया मा खालामलाय नोंनि थाखाय मान सनमान जोब्बाय लाजायासै नोङो बिमाफोरनि गन्थङा नोङा दुलि नोंबो खबरदार आरो नोङो बे रुवाथि थाग्रा जायगायाव मा मोनफैदों ओंखारलां नोङो नाबार ओंखारलां दा बावैनो मोजां बिहामजो लायना होफैयाब्ला जोंनि गन्थंखौ हासिगोन बियो लाइनाव फैहांबायमोनहाय खावलायाव एरजानायखौ दाबो गोसोखांबाय थायो आं मालाय दा लजिंआवसो दोनहरबाय जेरैबो टेनसन फाग्लि आंनाबो नों बायदि बोरायासो एदावफैबाय थायो हिरा आं नोंखौ साबसिननिफ्राय हामसिनसो नुसिनलायलांबाय आरो जोबोद गोसोखांसिनजासो जाबाय बिब्दि होना उनाव नागारब्लासो नागारा बेल बुनायखौ खोनायासै नोंसोर बेल बुबायना थुदो Morning. Sit down. दिनै एडुकेशन साबजेक्टनि चैप्टार 5 होम एंड स्कुलनि सायाव नोंसोरनो बुजायनाय जागोन आच्छा हिरा
नों मा सिनेमाखौ नायनो मोजां आं मोनो गासिबखौबो नायजोब्बाय आं नायै जेबो गैला दा बेनो जाहैदों दा रिलेशनशिप एन्ड वेस फर बेटार रिलेशनशिप मा कोअर्डिनेशन धोरोमबीर नों सिखात नोंसोर कलेजखौ रंजासालि क्लाब मोनदों नामा जिराय आरो नोंसोर गासिबो मोजाङै गोसो होनानै खोनासं दा नेक्स्टआ जाहैदों ए स्कुल इज ए प्लेस where children receive formal education. It is the only agency which holds the responsibility of the educational welfare of the society. Hello. धोरोमबीर नोंनि आखला बांद्रायबाय आरो नोंसोर बयबो मोजाङै खोनासंनानै ला दिनैनिफ्राय क्लासरुमाव हाबनाय लोगो लोगो नोंसोर गासिबो गाव गावनि मबाइलनि सुइचखौ अफ खालामनानै लानांगोन आरो जुदि बेखौ मानिनानै लानो हायाब्ला नोंसोरखौ कलेजनिफ्राय गेट आउट खालामनाय जागोन बी केयारफुल दिस माच फर टुडे ओइ एनबेगा नों दिनै मा मावदों मा होनदों दिनै मा मावदों होनदां ए जेबो खामानि गैयैखाय थांहां फैहां खामानि मावदोंलै आं बाबु थां बेंगा नों दिनै जेबो मावनांला बे टमेट'नि हाग्राखौल' मोजां दांहैदो थां हा मानो टमेट'नि हाग्राखौ दांनो थिनलाबायखो बेलाय दे जागोन दे ओ आबौ शिब दिनैबा मा जागोन लायो दिनै जाथ्रायाबा बाबा आंनो फैसा नांगौ हा मा बायनांगौ आइ हिरा 5,000 रांनि दख'ना बायनो मालाय आंना लोगोफ्रा बायजोबनानै गानबाय 5,000नि दख'ना नांगौ आइ हिरा मालायफ्रालाय बोरैथो 200 रांनि दख'नाजोंनो समायसोगारोलाय नोंनो माब्रै 5,000नि दख'ना नांगौ जाखो आं मिन्थिया आं नांथारगौ दिनै रां गैया नैबे 500 राङा लांदो न मा जाबावगोन सबदिके टेनसन बाबा आंनो रिचार्ज कार्ड सोनो रां नांगौ हाब आइ दाखालिसो सोदोंमोनलाय हाब माब्ला जोबस्लाबखो आइ फैसा गैया न नैबे 200 राङा लांदो न मा जाबावगोन गथ' खांनायाबो टेनसन बाबा आंनोबो मबाइल नांगौ हाब आइ नोंसोर आंखौ खर' फुरहोजोबसिगोन आइ आंखौ बिदिब्ला मानो खाङा आंनो बेखौ मोनाब्ला जिन्स लंपेन्ट नांगौ जागोन नोंनो दुइसिन नोंखौनो अनसिनो जों थाङाय सना दिनै नोंना जाथ'नाय नंलिया दा बावैनो जाजोबथारगोन आइयै सयथिबो फिसा खांनायाबो खम नङा हा बेबायदि लंपेन्ट गानजोबब्ला कालसारा माब्रै थांबावनांगौ जाखोब्रा दख'ना दं दख'ना गानबानो जायो एखनब्ला मेलेमफ्रानो गोदौनानै उखुन्दै खुलायनो नागिरो आंना जायसो फोथांदों बेसो मिथिदों ओम दहाय मादै लोखि नोंस्रा मालाय बिनाय मानो बिनांगौ नोंल' मोननांगौ नामा जोंलाय मोननाङा नामा बाबाया आंसो बांसिन जासिखादों नोंसिनि बाबाया आंनो नोंसोरखौ सासे जासि गाबाय दा आंनि अनजालिया नोंसिनि गेजेराव सोर सासेया जागोन होनबा ए बेगालद्रायानो खुरिया बारिया मानसियानो सेथोथारदोहाय सेथोथारदो आयु मा खालामनाय जाखो एन बेंगाया जोंखौ हाबा लानो नागिरनायाबो आवसावग्रा बारा सायाखैलै सालाया गोदोनाखौ मोनहानाय मोनबा सोला हरथारगौमोनलां
नोंना माहाजोना फाग्लासो जाखो ना मोजांसो जाखो ना खर' गाज्रि जाखो हा बायगनबारिनि हाग्राखौलाय मानो दांनो थिनलाबायखो दांनो थिननायनि खोथा दाङाबाबोथ' दाया जाखागोन दांनोसैलां अरे मित्र जी आप देश से कब आए हो? अरे मित्र जी कहा बोले बा देश से आचे हम पहुंच गए तारा के घर में जाने के लिए हम सशक्त रहा। हाँ अच्छा मित्र जी तोहरे के लिए शुअर का मीट ले लो। अरे शुअर का मीट बोले ना दोस्त हमारा मुख से तू निकल जाए रे। अच्छा अच्छा मित्र जी चलो ठीक है तारा के पीछे हम भी आवत नहीं। अच्छा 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 जैसा अच्छा मित्र जी जैसे भी हो अब जाना ही पड़ेगा। अरे मित्र जी हम नहीं भूलेगा हम तारा के पीछे आवत नहीं। जैसे भी आओ। हाँ नायाथ' माथो गोगोम नांथारदों जाबायलै या बे फाफि जिबौआ सानफ्रोमबो नांफायो दावरामस्तिनि र' जिबौ हिहि हिहि आदि हा फाफि जिबौ हाथायसो हायलागार मा दन्दा नङामोनब्लाथ' दिगदारानो जासिगौमोन माथो आंलाय हा उफ बेवहाय दंफैयो दिनै बेखौ नैबे जिबौ दन्दा गोथैखौ लानानै जंखायहैनां र' थाङो र' नै फाग्लि नोंहा अमा फिसा गैयाब्ला आंनाव अमा फिसा मासे लांफैदो आरो मा गैनायालाय गैयामोनहाय आब' हा बे बुन्दिखौनो हरदो देनां फाथालसे फिसिनानै ज' जालायदिनि हा नों माला लाङो लांफैदो मासे आदि दे देनां सोलाबबा लांफैसिगोन आं थांगौ बेवहाय नोंखौ सिगिनो र' नों बेवहाय नोंखौ नैबे जिबौ गोथैजों सिगिथारगोन आं दिनै ओम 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 शान्ति शान्ति मा बोरलाय जाखो बेलाय आयौ मा जानाय जाखोसै बिलाय बेवहायफ्रालाय फाग्ला बोरखो बिलाय लुबालुलाय ओम ओम नोंसोरहा गोबां गांनाय उखैनाय दङब्ला आंनो फोरमायनो हागोन आं शिब जाबाय आं नोंसोरनो बोर होलांगोन मा फाग्ला बोरखो नोङो मा फाग्ला बोरखो मा फाग्ला जाखो ओम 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 नोंसोरनो मा नांगौ आंनाव बिनानै लानो हागोन आं नोंसोरनो गासिबो फारि फारि होलांजोबगोन बि नोंसोर आंनाव मा नांगौ आब' बेवहायफ्रा मा जाखो बोर दं आं बोराखै आं शिब जाबाय आं शिब जाबाय लायनोसैबो आङो नै लायनोसैबो नों बुथारगोन आं दाबो सफैया जाबाय नामा माबि जाखो आइ आं थिफुं थिफुंल' लाथारबाय नै अरनाय जायगायाबो बेनो जिबौआबो नै बेनो बेथ' फानि बता जिबौसो गावहा